Hai guys, आङो दायो खानाय सिननो नागिरदों आरोना नायदो नोंथांमोना आं माबायदि हाबा मावो खामानि मावो आरोना नायलांबानो जाबाय komentar hurबानो जाबाय आरोना खोन्थाहरबानो जाबाय बेंगलरावबो मोनसेनो थास' बिबारखौ फै मामा इयाव जिराय फै जिराया हा फैलाय फैदो इयाव फै मामाया गाबदों नै खानायालाय मा जाखो बेंगलरनि थास' बिबार दाउजों जानोसै मुथासेयावनो 50 थाखा र'ब्रा मामा नै दायो संनोसै थास' बिबार फिसाजो गाबदों हनै आयु बिदि गाबो र' होगोन र' मबाइल भिडिअ नायनो दे होगोन दे जिरायदो इयो मबाइल नायगोन हा ओं होन जिराय होमबा इयाव औ नायनोसै मबाइल नायनोसै हा इयाव नायगोन दे होमबालाय बाय होन दे बाय होन बाय आं मबाइल नायनोसै बाय होनदो खुगाजों होन बाय होनदो खुगाजों मोजां होन बाय दे संगासिनो जा टेस्टिखा